खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। चाइनायाव कभिडनि साग्लोबनायाव आरोबाव फिन खैफोद। हुनि सांग्रांथि मोन 47 हादोराव अमिक्रननि गाज्रि गोहोम। नगावआव हेलमेट सिखाव हमजादों। तेजपुर CJMनि गोख्रों बिजिरनाय सानै दायनिगिरिखौ जिउनां जोबथेसालिनि साजा। दुधनैयाव मैदेरनि दुम दाखाल थालिर आरो खेजुर बिफां सिफायलांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। 2019 मायथाइनि जोबनायाव जेरैहाय चाइनायाव कभिड-19 नि गिख्रंथाव बेरामा साग्लोबजेनदोंमोन, आथिखालाव 2021 मायथाइनि जोबनाय बाहागोआव फिन आरोबाव कभिड बेरामा साग्लोबफिननो हमदों। जाहोनाव चाइनानि सोरखारा फिन लकडाउन फोसावफिनबावबाय। बांद्राय गोख्रैयै कभिड साग्लोबनायनि जाहोनाव आथिखालाव चाइनानि खुंथाया बयबो नोगोरारिखौ गावबा गावनि न'निफ्राय बायजोआव ओंखारनो बादा होदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मुलुगनि गोबां हादोरावनो कर'ना एबा कभिड बेरामा दासान्दि गोबां गोख्रैयै साग्लोबफिननायखौ नोजोर गोग्लैदों। बिनि सिगाङाव नेदारलेन्डस हादोरा सोलिफु बोसोरनि 19 दिसेम्बरनिफ्राय फैगौ बोसोर 2022 मायथाइनि 14 जानुवारिसिम हालागै आबुं लकडाउन फोसावखांबाय। बुहुमनि गासै मोन 47 हादोरा अमिक्रननि गाज्रि गोहोम गोग्लैनानै दं होननानै वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशन एबा हुनि डाइरेक्टर जेनेरेल डक्टर टेड्रस आधानम घेब्रेयेसुसआ मिथिहोदों। डक्टर टेड्रसआ बुंदों दि आथिखालाव अमिक्रन बायदि गिख्रंथाव साग्लोबनाय बेरामनिफ्राय बयबो सुबुङा सांग्रां जानाया गाहाम आरो बेखौ होबथानोब्ला सुबुं सानथायखौ मानिनानै सोलिनांगोन। मानो होनोब्ला अमिक्रन बिजानुआ साग्लोबोब्ला फाहामथायनि जेबो सम मोनस्लाबा। सावस्रि फाहामसालिनि ICU, भेन्टिलेसन एबा मुलि बेफोर जेबो रैखाथि होनो हाया। बेखायनो बिनिफ्राय बारग'नायनि राहाया गावबा गावनि आखायावसो दं। मानो होनोब्ला बेराम जानायनि उनाव बेरामखौ फाहामनायनिख्रुइ बेनिफ्राय सांग्रां जानायासो गाहामसिन होननानै डक्टर टेड्रसआ बुंबावदों। नगावआव बाइक हेलमेट सिखावखौ लानानै गोबां समनिफ्रायनो दुंहाव थासारि सोमजिनायाव पुलिसआ जोबोर साननो गोनां जादोंमोन। बिस्थिबारखालि नगाव फरायसालिमानि लांगोनायाव फरायसाफोरा पार्क खालामनानै दोननाय बाइकनिफ्राय गंसे हेलमेटखौ खावनानै फाइजुर रहमान मुंनि सासे सिखावआ हमजादों। बाइकआव आलायनाय हेलमेटखौ खावनाय समाव टाकि-टुकि बाइकनि बिगोमाया नुसनदोंमोन। लोगो लोगो बाइक एबा हेलमेट बिगोमाया गुबुननि हेफाजाबजों हेलमेट सिखाव फाइजुर रहमानखौ हमनो हादों। बेनि उनाव सिखाव फाइजुर रहमानखौ पुलिसनि खाथियाव गथायनानै होयो। पुलिसआ जेब्ला सिखाव फाइजुर रहमानखौ इन्टारगेसन खालामनो अब्ला गासै गं 50 निबो बांसिन हेलमेट खावबाय होननानै फाइजुर रहमानआ सिमान लादों। सनितपुर जिल्लानि सदर तेजपुराव जिल्ला बिजिरगिरिनि गोख्रों बिजिरनायाव बिगुमै बिबोनां सानै मानसि बुथारग्रा दायनिगिरिया जिउनां जोबथेसालिनि साजा होजादों। मख'नो गोनांदि दायनिगिरि अन्जन नाथ आरो शैलेन नाथ मुंनि सानैबो सोमोन्दोआव बिगुमै बिबोनां जायो आरो सानैबो हमगार्ड साख्रि मावोमोन। थांनाय 2013 मायथाइनि 27 सेप्तेम्बर खालि गावसोरनि गामिनिनो दुष्मन्त नाथ मुंनि सासे सुबुंखौ बिगुमै बिबोनां सानैजों लोगो नांनानै बुथारदोंमोन। तेजपुर सदर थानायाव केस रेजिस्टार जानाय बे केसआव उननि समाव सानैबो जामिनाव गबोफिनदोंमोनब्लाबो नाथाय बिस्थिबारखालि तेजपुर CJMनि गोख्रों बिजिरनायाव जिउनां जोबथेसालिनि साजा मोननो गोनां जादों। आथिखालाव दायनिगिरि अन्जन नाथ आरो शैलेन नाथ सानैबो तेजपुर सेन्ट्रेल जेलाव थांहोबाय होननानै तेजपुर CJMनि सोरखारारि उखिला खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गलपारा जिल्लानि दुधनै लाइला सिगुनबारि गामियाव फालोसे हाग्रानि मैदेरा बुधबारखालि हराव फैनानै सासे आबादारिनि गायनानै दोननाय 3,000 थालिर बिफां आरो 170 खेजुर बिफांखौ फारसेनिफ्रायनो सिफायलांदों। खहा खालामजानाय आबादारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि गासै 2 लाखनिबो बांसिन रां खरसा खालामनानै बे आबादखौ खालामदोंमोन। नाथाय हाग्रानि मैदेरा बुधबारखालि मोनायाव फैनानै बेबायदि फारसेनिफ्रायनो सिफायलांनायाव गासैबो मिजिंफ्रा जोबस्रांलांबाय। आथिखालाव हाग्रा बिफानआ मा राहा लायो बेखौसो नोजोर होनो गोनां जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।